बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम बेलासि मुगानि आं दिनैहाय मोनसे आपडेट लाबोनो थाखाय गोसो जादों। बेनो जाहैबाय बामोनगाव दतपुर होननाय गामियावहाय सासे आइजोआ न'खर गारनानै बहाबा थांदों। बिहा सासे गथ' दङमोन आरो बिनि फिसाया बेबायदिनो खावलायदों गोख्रैनो फैफिननो थाखायहाय अन्नानैहाय गोख्रैनो फैदो नानि नोङो बहाबा थांसननानैहाय दङब्ला सोरजोंबा थांनानैहाय दङब्ला अन्नानैहाय गोख्रैनो फैफिनदो। प्रमिला बसुमतारी नोंखौ खावलायनाय जाबाय, नोङो गोख्रैनो फैफिनदो। बर' हारिनि गेजेरावहाय बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो असान्ति जायो आरो बेबायदिनो बदनाम जायो। दिनैहाय मानो बर' हारिनि गेजेरावल' बेबायदिनो हिन्जाव खारनाय आरो हौवा खारनाय न'खरखौहाय गारनानैहाय थांनाय बेफोरबायदि जानो मोनखो? बदनाम जायो होननानै हारिनि थाखायहाय। बेनिखायनो फैफिनदो होननानै नोङो बहाबा थांसंबायदोंब्ला सोरबाफोर नोंखौहाय माने लानानैहाय थांदोंब्ला अन्नानैहाय नोङो गथ'खौ गोसोखांनानैहाय नोङो फैफिनदो होननानै खावलायनाय जाबाय होननानै माने अन्नानैहाय बेबायदिनो न'खरखौ गोसोखांनानै गावनि जाथि कुटुम्ब गावनि जाथिफोरनि गावनि फिसाय गावनि फिसा बेखौ गोसोखांनानैहाय माबार फैफिनदो। नङाबा माने आफादफ्रा हमोब्ला उनावहाय बहुद बदनाम जागोन। नै दायो नखायाबो ओरैबायदि हाबाय दाबुंसै। भिडिअ' खालामफुबाय थानाय समावहायनो ओरैबायदि नखा जुब जुब जुलाइ मासनि नखा ओरैबायदि दैबो लोमफावबाय, दंग' बान्दोफ्राबो खुरखा खुरखि जाजोब्बाय। नायदोनै लोगोफोर मा होनो जोमैयाबो ओरैबायदि नखा हानायनि हागानायनि बेबायदि ओरैबायदि सिमा गैया।